खुमब्रा मानलायोमोन हाब जोंनि आयंआ नै माइ दे 75 lemon zubuli Welcome Exhibition Center 2022. एम्फौ फिसिदोंलै नै एम्फौ इउसमि बिराद मोजां साजायदों नै लेथ्रा गारलाबायनो नाङा नै बेवहाय इउसमि लिरनाय दंखायो एम्फौ फिसिनायनि नैबे न'आ एम्फौ गुबैयानो दङ मा बानायनाय जाखो एम्फौ गुबैनिफ्राय बख'नायनि जा बरिया ओंखारनो माथो ओमफ्रायो ओरै नै दंफां बायदिसिना मैगंनि आरो खांग्रेमा फिथाइयानो फान्थाव लिरलायनाय दं आरो ओरैहाय नै लाव दं खुमब्रा दं लेबु फान्थावखौला फसायबायमोनलां ओंख्रि जाहैनो ओरै गोदोनि दङ नै जोंनि बर'नि हारिमुनि सेरजा दं सेरजाया जा मोजां ओरैहाय नै रेडिअ गोदोहायसो नुयोमोन गोदोहाय खोनासङोमोन नै रेडिअ टाइप बरिया साजायदों फैदो बेखौ नायबावनायसैलाय गोदोनि लेमानो ओमफ्रायो जेखाइ दं सेन दं जुंगाल नांगोल बानायना दोनजोबदों नै ओमफ्रायो हालेवनायाव दुब्लियाव थांला खर'आव गाननायखौहाय खाखि नोलै नैबे जा मोजां जाबाय नै मा माइ जाखो नै बेखौ लिरनाय दंजोबो माइब्रा गोजा तुला पानजि माइब्रानो माइ रनजितनो बायदिसिना दंजोबो नै बेवहाय जोंनि बर'नि जाग्रा माइ बेनोसै जेखाइ सें ओरैहाय नै दख'ना दङ नै बर'नि ट्रेडिसनेल हारिमुवारि गाननाय जोमनाय जोंनि फंबाया नै ओमफ्राय फैनानै माबायदि मोनदों गोसोखौहाय मोजां मोनदों दा बिराद मानसि जादों ने मोजां आरो मोजां साजायजोबदों ओइजों नायहैबावनायसै नोंसोरनो देखायबावनोसै हाब नै सिगांनि न'आ उखुमा गोदोहाय जोंनिबो न'आ बिदि दंमोन जा बरियाना अखा हालाबो जेबो खोनाया बेवहाय उन्दुला मोजां उन्दुनो हायोमोन सिगांहाय गोदोनि न' ओइ जोंमा हाब खुमब्राया हनै खुमब्रा गोदोनि बेबायदि न'आव खुमब्रा मानलायोमोन हाब जोंनि आयंआ नै माइ दे गोदोहाय बेबायदि माइ सौवोमोन मिल गैयि समावहाय बेखौनो देखायदों नै गोदोनि माइ सौनाय बियो माइ मिल गैयि समावहाय
ओमफ्राय ओरै नै ओंखाम संग्रा न'मोनदां इसिं ना मा होनो बेखौहाय गोबां मानसि नायदों नै बिराद मानसि जादों दा बेखौ नायखांलानानै दसेनि उनाव गिर्जा हाबहैलासिगोन दा नोंसिनो देखायबावो गोबां दंबावो बेजोंहाय बेयाव सि दाग्रा बानायदों नै हा माइ स' आबौआ बिराद मोजां मोजां हेबदों नै जा मोजां हेबदों नै बेबो बिराद मोजां हेबनो रोंदों जोंनोबो देखायगोन आबौआलाय माथो खालामदों आबौ सान्द्रि खाथि ने जोंनि दानि जुगावथ' जोहोलावफ्रा बारा बिदियावहाय गैले रोंलाले गोमालाङोसो हागौसै दा बिनिखायनो सोलोंना लानांगौ आरो जायफोरनि न'खरफ्राव बिदि गोरों दङ बिसोरो फिसौफोर एबा फिसालाफ्रा सोलोंना लानांगौ माला सानसे समाव गोमागोन बेबायदिनो दे बिदिब्ला आबौ थाथ'दो ओरैहाय दंबावो नै दाउ बिदै दैदों ना मारा बावलाय नै बा दाउ बिदै दैहोगुलायखाबाय ओमफ्राय ओरै थादुन जोंनि बर'नि न'फ्राव बेबायदिनो नुगोन थादुन बायदिसिना दोननाय ओमफ्राय बम नोलोनि बानायदों नै नोलोनि हाब बिराद मोजां बानायदोंलै औ नान्दर बावलायलांबायसोमोन नोलोसो मोनलांबायमोन सरि गाइस दे नान्दर होननायनि माबा नोलो होननायनि हाब माइ दं नै ओमफ्राय सबाय ओमफ्राय जिगाब दोनदोंबाव ओमफ्राय बावहाय माइ दोनहरदों नामाथाय सिङावहाय हनै बाख्रि आरो इयो ओमफ्राय नै बेबायदि ओमफ्राय दैखरा नै बेनो गाइस सिगांनि दैखर आरो बे गोदो रायजो जानाय समावनि ओमफ्राय ओरैजाय माइ गायनाय दङ मागुर दोंग्रा ना मालाय नै मागुर दोंग्राया बा मोजां बानायथारदों मागुर थाग्रा दङ ना नाबो ओरैहाय नै बिराद मोजां मोजां बानायबावदों आयंआ जोंनिया नै बायदिसिना बाथोन जिरा देग्राफ्रा बा मोजां बानायदों आबौआ नै बिराद मोजां बानायदों आबौआ मा गामिनि आबौ उदालगुरिनिया उदालगुरिनिफ्राय फैदों नै बियो बिराद मोजां बानायो बिदिनो औ उदालगुरिनिफ्राय बिसिबां जन फैदों आबौनालाय गोबाङै फैदों दा औ दे आबौ दे हामबायसै स' ओरैहाय नै मा होनो बेखौ दाउ दोनग्रा न' जाहैबाय नै ओरैबो दङ नै गोबाङै बेबो बे गारियाबो गोमानो थांगासिनो बेखौहाय रावबो बाहायले गामि एसे गोथौ गोथौआवल' बाहायो बे मोसौनि गारि आरो नै गोदोनिमोन बे गारिया फिनेलनिनो थालिर ना मा थालिर होनोमोनलाय फंबाय बेखौहाय सिनायो नो मा थालिर होनोमोनलाय बेखौहाय लालबग ना मा होनो नै थालिरना आयै मालबग ए हाब मोनजासिगोन नोंखौ बावैसोनि उनावहाय बिराद सान्दुं गोसालै ओरै नायजोबलारो नै बेबायदि न'खौहाय दाबो उन्दुनो मोनोला बेबायदि न'आव उन्दुगौ आङो बिराद मोजां उन्दुनोहाय अखा हालाबो साउन्ड जाया बिराद मोजांमोन सिगांनि समा दा सोलायजोब्बाय जाहैबाय दा फंबाया नै जोंनि फटक लागासिनो बिराद हेन्डसाम नुयो आसोलखौहाय गोदोनि माबामोनलै स्कुटार बाइकआबो बा मा बाइक जाखो बियो जाजेनबाय गिर्जाया थांसिगोन जोंबो बेबायदि गोबां रोखोमनि नै लोगोफोर अमा दोनफैलायदों नै गोदोनि हारिमुखौ देखायदों आरो नै अमा बे अमाया सानथामसो जाफैबाय बाव थाफैनानैहाय ओमफ्राय ओरैहाय नै गय दङ ओमफ्राय थालिर बे फार्स्टआवहाय जेब्ला जाजेनदोंमोन अब्ला साबसिन नुगौमोन दा एसे रानहांबाय नै गोलैया नै दांनायहैनायलायबाय
मानसि गुबै सानबाय दां इयो ओमफ्राय नै फान्थाव फानजुद सामब्राम बिदिनो गोबां गायना दोनो आरो नै सानथालिफोरनि न' दां नैबे सानथालिफोरनि दैखरा बिराद मोजां मोनदों बिराद मोजां दैखर सानथालिफोरनि न'खौहाय नायदो नै लोगोफोर बिराद मोजां मोजां दानो गोरों बिसोरो स' नै बिराद मोजां बानायदों सावथालफोरनि न' नै बिराद मोजां दादों नै ख्रुस दंलायो नै बिराद सिमेन्टजों बानायदों बायदि नै बिदिनो बेयावबो न' नै बिराद मानसि जादों दिनैहाय लास्ट नालाय गोबांनो आरो फैगासिनो फैग्राफ्रा जोंबो गोजौआव गाखोलांगासिनो नै जांख्ला गोजौनो बेयाव अमा ना बायदिसिना सोनानै हासुङाव मेनो हायो नै बरिया बानायदों गार'फोरनि न' दां नैबे गार'फोरनि बे गार' हिलफ्राव हाजोफ्राव बेबायदि बानायनानै थायो बिसोरो नै बिराद मोजां बानायदों